যতন হামবাই তিনি চিকনসা কাইসা প্রেস কনফাरेंस प्रेस मिट मात लाइखा स्पेशली जों जोंनि पार्टी सिद्धांत नागै जों काइसा रिमाइंडर लेटर चिठी जों सुइखा जोंनि होम मिनिस्टर अमित शाह जी ते जोंनि प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी ते जोंनि जेपी नड्डा जोंनि बीजेपी नेशनल प्रेसिडेंट वो कथानो जों चिठी सुइखा जों मेमोरेंडम सुइखा ओ कपिनो जों जोंनि मुख्यमंत्री जों रिखा जोंनि मुख्यमंत्री बिप्लब कुमार देब जों बनम याफाखा अबक जोंनि काइसा गोजाम चिठी जे रिमाइंडर जों जत साइमानो जोंनि आईपीएफटी पार्टी 2018 इलेक्शन सिगां जों गोबां कक सालायखा बीजेपी सेंट्रल लीडर होबाय इवेन जों मालायखा आजराव जोंनि तंमान होम मिनिस्टर जोंनि राजनाथ सिंह जी बने आमालो ओ कमिटी खाजाबो ते जों मालायखा जोंनि मोदी जी बाय जों मालायखा प्राइम मिनिस्टर जों मालायखा मालायगै जों बरबाय गोबां कक सालायखा सालायन बिसिंगो बरफ साखा जोंनि त्रिपुरानि समस्यानो त्रिपुरा सरकारनि समस्या नायना बागै बरकासे कमिटी खानाय कमिटी खाखा आबनो निनि हाई लेवल कमिटी खामानि बिसिंगो आरो जागा साबजेक्ट दंगो जे जोंनि त्रिपुरा सानि समस्यानो नायनाय आरो सुये दं फ्राय सुये दंगो सोशियो इकोनॉमिक एंड पॉलिटिकल प्रॉब्लम आबनो नायगिनि खायनाय बागै आबनो सल्व खायनाय बागै बरकासे कमिटी खायखा हाई लेवल कमिटी अंडर द मिनिस्टर ऑफ होम अफेयर ते आ कमिटी रो त्रिपुराव फायखा वाइलि फेगा त्रिपुराव बर दुई बार फाइगै जत्त पॉलिटिकल पार्टी रो बाय बर मालायखा बर हियरिंग खायखा आं मइतो मानो जों बरिखा मेमोरेंडम अबके गोबां मानसिनि पॉलिटिकल पार्टी रो आबनो जों मेमोरेंडम सबमिट खायखा इंक्लूडिंग एनजीओस आं मइतो मानो जों सादाका प्राय निनि 25 टा ग्रुप इंक्लूडिंग एनजीओस बर डिमांड बर सबमिट खायखा मेमोरेंडम आरो निनि सीपीएम बो दंगो जीएनपी दंगो कांग्रेस दंगो आईएनपी दंगो जों दंगो हागले गोबां पार्टी जोंनि हाई लेवल कमिटी रो बर मेमोरेंडम सबमिट खायखा आरो आपन तो यां सुइखा जे हाई लेवल कमिटी जेनेरो गठन खायमानि आबनि रिपोर्ट ताखुन जों मायाखौ आबो जों रेनांथौ तांगै आ रिपोर्ट दिलें तंखा आबनो जों बन क्वेरी खायखा तै अरबिन सुइखा जों रिसेंटली थांनाय जों 2019 काइसे जोंनि काइसे फायमानि जोंनि 125th amendment bill अब एडिशनल तो कैसा संविधान सुजाक मनी आ 125 amendment bill अब तो जों जोंनि स्टेट गवर्नमेंट जोंनि काउंसिल मिनिस्टर जों कैबिनेट अब रेजोल्यूशन पास लायै अब सपोर्ट के जों रहखा आरो जत साइमानो अब बय कैसे कमिटी खायजाखा आ कमिटी बहेंताबो जों खानाखा अब अलरेडी बर रिपोर्ट सबमिट खायखा आरो भाइना जों 125 amendment bill एडिशनल तैगै आरो भाइना गोबां जोंनि पलिटिकल पार्टी रो एनजी रो आबनो मन्तब्य रखा बर मेमोरेंडम सबमिट खायखा आरो आईपीएफ देबो कैसा जों खायखा तो हाके ओ कमिटी न मैक्सिमम जों आईपीएफ देनो अब जों डिमांड खायमानि आ कमिटी रिपोर्ट बुताबो जों मानियाखौ जों खानाखा आ 125 amendment bill अब अलरेडी रिपोर्ट सबमिट खायखा खायताबो लोकसभा बा राज्यसभा अब टेबल लोंनाय आरो डिसकासन नांनाय एरपर अब पास लायनाय आरो गांव जों साइमानो जे अब जोंनि एडिशनल बुमुं आरो जों चेंज लायखा जों रिखा अब जोंनि सरकार तरफ থেকে अब टीटीसी नाय त्रिपुरा टेरिटरियल काउंसिल अब के बुमुं जों रहखा तैबो जों आरो नियो साका जोंनि सब्जेक्ट जोंनि डिपार्टमेंट बारायनाय ताबो तमानि प्राय 16 ता बुस्तु तमानि आपनकै 42 दंनाय 43 डिपार्टमेंट दंनाय आरो लैंड पावर दंनाय डायरेक्ट फंड दंनाय गोबां माबा सब्जेक्ट दं एकलाय 43 डिपार्टमेंट दिना बागै जों चिठी सुइखा आमे मेमोरेंडम सुइखा तैबो जोंनि आरो दागा दं जोंनि सीट बारना बागै टीटीसी अंगमानि परेबो जोंनि मेंबर ऑफ डिस्ट्रिक्ट काउंसिल ताबक तमानि 30 टा आरो बिसिं 28 टा इलेक्शन नांगौ ते दुइटा गवर्नर नमिनेट खायो आमरा जों इनक्रिज बाय रगै
जों साका 50टा सीट अब चिनि स्टेट गभर्नमेंट नि कैबिनेट अब जों एप्रूव खालाया अबेख्लाय जों गोबां मा आरो जों रहौका अब भाइन्ताब जों नायसिं दंगो चिनि 125 एमएनएम बिल्ड बहर पास होनाय जों नायसिं दंगो अब चिनि डिमान्ड जों जतो साइमाना अब पास होना हांख्लाय जों जे ताबाव जे ककबांलाय तुलै माने एडीसी बाय स्टेट गभर्नमेंट सब समय कन्फ्लिक्ट ककबांलाय तम कारणे आरो कोनो क्लियर सुजाक करे आबनि जों साका 125 एमएनएम बिल्ड दर पास होना हांख्लाय अब स्राय स्रायसिं अब साइमासिनि आबनि बगे जों तिनि अबन नायगो तिनि आईपीडी पार्टी जों बीजेपी आईपीडी सरकार फाइमिनि परेव जों गोबां मा सामुख्लायखा अब जों ताबन आइसिङै दंगो आबनम नों आं तिनि जों सालायमा बिसिंतै जों गोसे चिथि सुइखा तिनि डाइरेक्टर वेलफेयर डिपार्टमेंट तरफ থেকে एज ए मिनिस्टार से आं सुइखा दै बोसों तिनि पार्टी तरफ থেকে बोसों मेबंदां सुइखा तिनि पार्टी आईपीएफटी दै खयदे भाइने जों तिनि एकी सब्जेक्ट नतै जों आइसा मेमोरेंडम सबमिट खालाया अब थ्रू चीफ मिनिस्टर जों चीफ मिनिस्टर तिनि बरंमना चीफ मिनिस्टर बिप्लब कुमार देब जों बनबरिखा दै सारे सारे जों दिल्लीयाव पाठर होखा जों साइमनाव तिनि पार्टी आईपीएफटी जों जतो साइमनाव जों 2009 हयते जों लागातार आंदां खाइ दंगो जों मुभमेंट खाइ दं जों खाइ थांनाय दाबो जों जस्ट इन पेन्डेमिक कोरोना भाइरासनि बागै जों आबानि प्रोटोकल जों मा मानेबो जों सोशल गैदारिं खाइमिया आबानि बागै जों कत जों मुभमेंट खाइमिया जोंनि पार्टी आईपीएफटी यूथ आईपीएफटी तै आगुलेफटी तै आर्टिसा जों जत मिलगै जोंनि प्राय 8टा ग्रुप दं एलाइड ग्रुप दं जों ओरै सालाय दंगो जों दा पेन्डेमिक रुपाय खांगाय लकडाउन रुपाय खांगाय जों कटर खाइ जों मुभमेंट खाइनाय जों जत साइमना साराति परबर साइमना जों आईपीएफटी पार्टी जों आचौइ दंया जों कक बुसाइ दंगो तै जों मुभमेंट खाइ दं आबां जों नायसिं दंगो जों दा कोरोना भाइरास पाइखांख्लाय पेन्डेमिक पाइखांख्लाय लकडाउन पाइखांख्लाय जों इमिडिएटली जों सारातिबा जों मुभमेंट खाइनाय जों सिक्लाराव नायसिं दंगो आबां आं जतनो साव जे तिनि पार्टी आईपीएफटी जों सामंतां दंमानि जों कक साइ दंमानि आबो जनगण साइमानाय जनगण सिनाय साबो कुबुइ साबो टाटाल आबानबो आं साव तिनि तिनि बार कोनो बाखाता बायदि तिनि आईपीडी पार्टी जों ताबो नाहरै दंगो जों तिनि जत जों सालाय दंगो ताबो जों तिनि पेन्डेमिक कोरोना भाइरास लकडाउन पाइखांख्लाय जों कतर खाइ जों मुभमेंट खाइनाय जों संग्राम खाइनाय जों समायटांजाक आबानि बागैनो आं कयनाय जत तिनि सिक्लारावनो नरो खाता बायदि ताबो जों जरा नायसिं दंगो जरानो कक सानाय आबानि बागै जों टाइम टू टाइम तैबो जों सालायखो जोंनि पार्टीयाव जों दोरसि लकडाउन पाइखांखाय जों दिल्ली थाङै जोंनि जे जों आगे कक सालायमानि जों जे लेदार बाय जों कम्पिटिशन खाइ दंमानि आबारनिफ्राय जों थांनाय दिल्ली थांनाय तैबो भेरि इन्टारेस्टिं भेरि इम्पर्टेन्ट जों तिनि कैबिनेट हयते जों एप्रुव कर होखा जों पास कर होखा तिनि जों पैकेज रना बागै जोंना आरो प्राय दं दिनि 8,389.71 crore about 8,000 crore जों रां सानजाक दंगो स्पेशल पैकेजनि बागै आबो जों सालायनाय आबो जोंनि कैबिनेट हयते जों एप्रुव खाइजाक रेजोल्यूशन पास खालाय जों रखजाक पैकेजनि बागै तैबो जों साका स्पेशल ड्राइव जों एसटी रावनो एसटी एससी रावनो जों स्पेशल ड्राइव के चाकरि ना बागै जों सालायजाक आबानबाबो जों दिल्ली थांकक सालायनाय जों दा लकडाउन पाइखांख्लाय जों दिल्ली थानाय बरं सानाय जोंनि जों जत साइमोनाव जोंनि सिक्लाराव जोंनि टिप्रा साराव हाजार हाजार लाख लाख जों बेकार चाकरि माइया आबानि बागै जों स्पेशल ड्राइव खालाय जों चाकरि ना बागै आबो जों दाबि खाइ दंगो जों लकडाउन पाइखांख्लाय जों सालायजाक जों दिल्ली थाङै आबानथिबो जों सालायनाय ते गोबां मा इसु दं इनो साइ थांगा अ इसु तै जों इमिडिएटली दा लकडाउन पाइखांख्लाय जों दिल्ली थाङै जों नांगा जों मुभमेंट खाइनाय नांगा जों धरना खाइनाय हायखौ जों प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार जों मालायै दिनै जे दिनै नांमानि दिनै इसुरनाव जों कक सालायनाय हामबाय